लोगोफोर दिनैहाय आमगुरि बाजाराव एसे फारलें नायलाबायनायदों आङो नै मोजां मोजां दङ आरोना नै नोंथांमोनाबो नांगौब्ला लांफैनो हागोन आमगुरि बाजारावनो मोनो नै बेफोरबायदि मोजां मोजां दं आरोना नै बेयावबो नै बरिया बरिया आरोना नै ओरैहाय नायदो नै बेबायदि मडेल आरोखि सलिद फानो आरो आमगुरि बाजारावबो नै सोरबा सोरबा काजलगाव बोजों बोजों थांनानै लायो खिन्थु आमगुरियावबो मोनो दै बिराद मोजां मोजां मोनो नै दा नै नायनानै लानो हागोन आं एसे सोंगौमोन এটা কি দাম এটা 8000 কি খাদের এটো এটা কি খাদ এটা শিশু ও खुज्राबनि बावनाय 8000 ल' आरो ना मोजां मोजां मोनथारो नै आलना दं ओमफ्राय ओरैनो सखिबो दं आरो हनै बानायनायनि मोजां मोजां मोनो এটা কি দাম সখিটা 2000 আর ওইগুলা 7000 এটা কি খাট শিশু বাবা खम खमि मोनो फारलें साइसे मुइ बिराद बाहाल बाहाल लायसिल ना आजि दा मोजां मोजां मोनो नै आमगुरि बाजारावहाय फारलेंफ्रा मा जात नांगौ क्वालिटि माने आमगुरि बाजारा थिक माबासेयावसो जायो आरो ना एकथा दुइथानिफ्रायसो जायो आरो मथा मथि थिनथाबाथाय पुरा मानसि जाबाय आरो थिनथाला माने फुङाव जाया दै दा गैयाब्लाबो 11टा 10 जालायबाय नै मानसियानो गैया आरो दासो फैगासिनो माने बाजारा बेना बेलासियावसो जायो आमगुरि बाजारा बेफोरो मोजांथार नै फारलेङा नै बेबा बेसेबां दामनिमोन ओइ दा किमान दामर हगरे 40000 40 नो नैबे हाब बिराद मोजांथार नै ओमफ्राय नैबे मैगं बाजार जाहैबाय एसे नायलाबायनि दै लोगोफोर आमगुरि बाजारा माबायदि नायफालांनो हागोन एसे दाना पिंकु ब्रादारखौ लोगो मोनबाय नै मोजां दा ब्रादार ने खबर सबर दे एसे लानोसै औ इउटुबारसो ब्रादाराबो ओमफ्राय औ बेरायफैदों एसे बाजारखौ दिन्थिबाय आं मोजां मोजां ओंखारदों नै फारलें आखानो ओमफ्राय जारनि खालामाखै जेरावबो दाखालिसो थांफैदों थाथ'बा दे ओमफ्राय आंना हिनजावबो दं हनै मैगं लानानै नेगासिनो दं बियो लाबाय मैथा गोखै मा गोखै लाबाय आरोना एसे नै फानलुआ लाबाय फवासे आच्छा पानी ना गरम दिन फरिम नैबे आलु लायला आलु लायलायनो ए होजोंहाय आलु कि दाम बुस्थि मोजां मोजांथारमोन माथो नै लाद्रा फैबायना दा फैबाय केजि नैबे मोजां मोजांथार आलुआ लानो नायबाय आरो जोंना मेदामा आमगुरि बाजारावहाय एसे मोजां मोजांखौ नायनानै लादे लदबखौ माने फुङावहाय गथ'फोरनो फिसाफोरनो स्कुलावहाय बाथोन खालामना जाहोहरनो नांगौ नालाय फानलुआ दा बेसेबां लादों फानलु फिसाबो लाबाय फानलु गिदिरबो लाबाय मैथा लाबाय बिदि आरो गरमानो बाराथार दिनैबो दे बासिदो